बे समाव मुलुगनां थाखोनि मोनसे रादाब फोसावनो लादों। सा 172 दावबायारिफोरजों बुंफबनाय गंसे बिरखं जाहाजाव हरखाबै अर खामदों आरो बिरखं गाथोना उखुन्दैजों बुंफबदों। सुलुंनि बादिब्ला आमेरिकानि डेनभार इन्टारनेशनेल एयारपर्टआव मोनसे गिदिर जाथाय जादोंमोन, जेराव सा 172 दावबायारिफोरजों बुंफबनाय गंसे बिरखं जाहाजाव हरखाबै अर खामदों। बेखौ फोरमायनाय जादों दि मोनसे आरोंदायारि गाज्रि जानायनि जाहोनाव बिरखं जाहाजखौ डेनभार इन्टारनेशनेल एयारपर्टआव बाग्लायहोनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिरखं जाहाजाव अर खामब्ला सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिदोंमोन। सुलुंनि बादिब्ला बे जाथाया बिरखं गाथोननि गेट C-38 आव दोननाय बिरखं जाहाजाव जादोंमोन, जेराव गोसोम उखुन्दै ओंखारनाय नुनो मोन्दोंमोन। आमेरिकान एयारलाइन्सआ मोनसे बिबुंथियाव बुंदों दि बिरखं जाहाज 1006 आ मोनसे रैखाथि गोनां लेन्डिंनि उनाव गेटसिम सौहैदोंमोन, नाथाय फिन बिरखं जाहाजनि इन्जिनाव मोनसे जेंना जादोंमोन। बिरखं जाहाजाव गासै 172 दावबायारिफोर आरो सा 6 क्रू मेम्बारफोर दंमोन, जेराव गासैखौबो रैखाथियै बायजोआव दिहुनहरनानै टार्मिनेलाव दैथायहरनाय जादोंमोन। एयारलाइन्सआ गासिबो दावबायारिफोर आरो मावफारियाफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनायाव गोख्रै राहा लानायनि थाखाय गावनि मावथि सोद्रोमाफोर, डेनभार बिरखं गाथोन जाहाज आरो अर खोमोरग्रा हानजाखौ साबायखर बावदों। रिपर्टनि बादिब्ला बे बिरखं जाहाजआ कलराड' स्प्रिं बिरखं गाथोननिफ्राय बिरदोंमोन आरो डालास फर्ट वर्थ गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव सौहैनांगौमोन, नाथाय आरोंदायारि गाज्रि जानायनि जाहोनाव डेनभार गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनसिम दानस्लायहरनाय जादोंमोन। आमेरिकान एयारलाइन्सनि बादिब्ला बे बिरखं जाहाजआ बइं 737-800 मडेलनिमोन। बे जाथायनि उनाव दावबायारिफोरखौ गुबुन बिरखं जाहाजजों बिसोरनि थांखिसिम दैथायहरनायनि लाहार-फाहार खालामनाय जादोंमोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।